जों दिनै 48 करमसरा एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि वो दिनै जों बेलेगनि कपाल गाहाम ताई कपाल गाहाम साइदमान नरने आम साइनो बेलेगनि खासुकसा जिनि युथ आइकन यंगस्टर जेनि बिसिनै जिन दङ मोथांजारा थाङै दङ जेनि बिसिनै जिन आम साइनि जत दुख जे सुखपुरु जों लगी माना थाङै दङ हमाहायनो जिन खरसा जिन बुबागारा साबलिङि चंजाक जिनि बरम गोनां बलदां सुनो जों अर खरसे कैंडिडेट गई माने जों जतनो बका खातुंजाक बिन बका जत बागया बखरदि दैबा हामैरो जिनि 48 करमसने जिनि जत लीडर्स जिनि ब्लॉक नि प्रेसिडेंट तिब्रामथानी वाईटीएफ नि प्रेसिडेंट टीडीडब्ल्यूएफ नि डिस्ट्रिक्ट नि सेंट्रल नि वोट कमिटी नि विलेज कमिटी लेवल नि जत लीडर्स नो पुलानो आनी जबनि चिबाई ते खाकाहाम ते जतनो हाय न हाय तै खाकाहाम यापुरो एडवांस बीजेपी से खाने बगिन नरो आबिर कालार कसा बाय कर्म रेडी खाय तोनि सिदे ताके हेंगे बुबागरा सामानि दंगो जोंनो नरक जस लगिस पिसिरि दे थानता सिबिसि हंदे हागे जों बसगां चबो जों कप्लायंगै ग्रेड आर्टिकल समान बिसिदै चिन हा चिन अधिकार जों फिरगै मानफिनाय आमरा जों जत तियार मात्र नाय आमरा दिनि जों जत लुकरो सारा त्रिपुरा सारक दिनि जत दिनि बनि बसंनि बरफान दं बांगालिं दं हिंदू बांगालिं दं हिंदू मुस्लिम बांगालिं दं दिनि मणिपुरी दं दिनि हिंदुस्तानी दं जतन दिनि साइमांगा जिनि बोबागर कुबुइ चबान नगै जिनि बोबागर जे कुबुइ सामुन नगै जत लुगरो दिनि बोबागर नगिबो नर नुमा नबले जिनि मणिपुरी बसननि कैंडिडेट खा बांगाली बसननि कैंडिडेट खा मुस्लिम बसननि कैंडिडेट खा तांगै जिनि बोबागर चबान कुबुइ साइमानै कुबुइ लीडर साइमानै दिनि जत तिपारासर दिनि लगी दिलाइजाक आनबगै दिनि अजरबो बिसि कक सारनाया जस्ट बोबागर ताम साइ दं आबसिम खानाय दं नायसि आबनो सय गोबां उद्रु मुद्रु खायनाय फायनाय थानाय जरबो तामिनि साबाय खरकसा आसामनि मुख्यमंत्री फाय सापायो तामसा हंगे मुख्यमंत्री तामसा आसामनि मुख्यमंत्री फाय त्रिपुरा मथानो बुट रिखामानो वेस्ट गांचो माने बुट नस्त गांचो गाव मुख्यमंत्री जिनो आं सानैनि मुसुंगो त्रिपुरानि बररो 2018 नो बीजेपी नो बुट रुवै बुट नस्त खायका ते बुसकानि चमरो ते बीजेपी नो बुट जों बुट नस्त खायलिया ताबुसा जत त्रिपुरानि बररो बोबागार लगिवो हानसानि मारुवो बुसकानि चबा कपलाइंगे जों जत पालके जों सालंलाने आबन बगा जों जत तियार माइजा ताइगे थानायो जे जुमलानि तमरो जों साइमानका तामसा नग साकिनि मानाय मिस कॉल लिखे साकिनि मानाय आ मिस कॉल नंबर जेरि दिनि नामरि माने आ नंबर ताबो कॉल खाय नोट रिचेबल कॉल हाबिया खानले गे तामसा नग साकिरि मानो नग साकिरि मायबले बृद्ध भाता बससा सरकार जिदि फायगांगाय बर मास 2000 मानेचो मारा मांखा माया आबनो सारनो मजमा हायसि ठीक আছে सरकार फायमानि लगी 2000 बृद्ध भाता माया जों मानियाका गायसा सिस्टेम चेंज गय सिस्टेम सेटअप उनथिंते किया समयनाव आबो जों मानिनाका हेदबा ताके जेरावबा आसा खेनो जे लगी हिमै माया पुरा जों माखौना चेंग्राव आबोनि सगा यापरे देखसा चेंग्राव तारबो हिमले गाबनो 5 বছর बिसिंगो 1 বছর जों माइनास केर होगा ओ बृद्ध भाता मानि होइते ते 4 বছর तंखो गे বছর तमुं जदि मास तमुं जदि 2000 मांगा के বছর फाय 12 मास 24000 फायो 24000 तमुं जदि 4 বছর फायगा 4 into 24 के बसर फाय 96000 फायो जे कायसे रांनो बेंको दायजन के रांनि बसा एरो हेदबा गे ताबो बीजेपी आईपी ते सरकार थानिबो जिनि बृद्ध भाता जे मानेरो कम से कम नरक 1 लाख नि बेसि मानथाय थंखो ताबो नरो थगाय फायगा आ रांनो सिन्दक सानग्रा देहायसि ताबो आ रांनो गगनो दङो तुम्हार कानते तुम्हारे बुझाय हिनै आ रां ताबो काहेजा जमाङै दइका ताबो इलेक्शन पियतो रां बुसु तुय चिरि तंको सलु गरनो पाइनाने बगै बरो गामि गुरिनाय पियाबा आमुनि नि रां सेबो मुदिनार दे नरनो रिखांगाय आ रांनो नारगनि जाति हाजि आमनि मानेति किन्तु सामान्यगलो बुट केचे महाराजा रिनाय बुट केचे बोलदां रिनाय बसके गेरा छने सामने बगै हानिले आबगै जत तियार मात्र आनि ताकुते भुक्सं आनि रांसानि माफासं
Sini sinimo bo CPF kayo bo Congress kayo bo BJP kayo yang. Sini sinimo bo modern kayo bo omong kayo amti yang. Sini sinimo bo ketal bo kesam bo kering bo rengi yang. Sini sinimo kai senang nai. Seng tiprasa seng ohani busa seng bus kanggo ceng cini odikaran ceng piro ke mana ni nang nai. Abon sini busa bo kenal nang. Abon bagai. Tini korek sini yud icon. Sini borong mana pol dang seng ceng mana belak kepal kam. Abon bagai tini o zarbo. Zara kesep zara pano. Tini anori nizam ba. Tini khatom thomani bisite. Norni kesaran final zara man bagai. Sini amse jauh leader suno. Am belak belak ni pipe belak hambai ru. Omon dia kalau bo. Haino hai desa ani Ramchandra constituency bo. Sini candidate bagai ceng confident tapi nai. Hai kita buba karo basam hai tenggo. Jauh tiar tongdi. Khathoni tongdi. Sing bus kanggo. Sini pohon nunggu ceng thangai tenggo. An bagai. O coba sini MLA minister montri na niya. O coba sini mandai shop de sini kok thai tong thai nok thai. Bebau sini odikari firo ke mana coba. O coba ke bani ate MLA coba o coba sara 30% coba. An bagai ceng jauh tiar matung nai. An bagai tini bisi नरनगा कक्सन थांलगा चिनि जतो लीडरशिप सानाय चिनि कैंडिडेट बु कक सानाय हाय न हाय नरनो आं एडवांस कांग्रेचुलेशन विनर ना थांगै दङ जों जतो तियार दंदि बसकांगो गोसा कर्म आबिल सिरे जों हाय न हाय पार गचों जों चिनि बुबागनि कपालाय के जों खाथुम खाजगा तमथलाय किनाय यासं सितों हाय न हाय ते बिसि कर्म सालाय नांलिया जों पॉलिटिकल स्पीच रिस नांलिया ताके जेतो जों नुइन पाके हायसि जे साथो जाखा जे बुजाका बुथाजाका चिनि बरो बिसु देबरमा बुथाजाका तिनि गोबां मानसिनि रेप खायजका दाबो बिचार मेबले तेताम सानासिबा कखन दङ समझदारको पास इशारा काफी हेदबा दाबो जों जास्ट गोगरा जे सामन खरनाय बिनि कक्ति जों चलनाय बोजों सभा जों कपलायनाय आसासि आर मगे तिनि अजरबो हाइन हाइन नरनो खा कामया फारो तिनि अजरबो तिनि आसिक सादम कप्राबो नरक तिन जरसना बै चिनि कैंडिडेट बरं mana poldang sulogin man bagai hain hain naro borong bona hamzama kublung ritong di beskang jarawa naro ni suk dokhowa bolog gini bai chini dofat bagai sam taman thung hain hai sukok sawina ani kok sama sing situ jodonan kaham gerung tung di bobagara ailok thung polda so ailok tung chino amsen jo to leader so ailok ge o dofat bagai sam taman thung hambai